खुलुमबाय आंनि बे सारां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आरो साननैसो भिडिअ होनो हायिनि थाखाय आं नोंथांमोननाव सरि बियो मानि थाखाय आंहा एसे बारा खामानि थायो बेनिखायनो आं सम बायदि भिडिअबो होनो हायासै बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय सरि बिबाय दा बेनो आरो दाखालि आं नोंथांमोनजों मोनसे कमिटि रावैनो सोदोबैनो मोनसे कमिटि गेलेदोंमोन नोंथांमोनजों बे कमिटि माने आं दाखालि रिप्लाइ होफिनगोन होनना बुंदों मानि थाखाय होनबा बयनिख्रुइ टेस्टिसिना मा होननानै आं नोंथांमोननो दाखालि नोंथांमोननाव सोंदोंमोन नोंथांमोना मिथिनो हायोबा कमेन्टआव हो होनना बुंदोंमोन आं बयनिख्रुइ टेस्टिसिनानो मा होननानै बुङोब्ला दा आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं खिन्थाना होसिगोन जिसानाखि बिथांमोना बा नोंथांमोना आंनो माखासे कमेन्टआव ओरैबायदि माने माबे जिरादा बांसिन टेस्टि होननायाव नोंथांमोना आंनो माखासे कमेन्ट खालामदों बेखौनो आं माखासे कमेन्टखौ लाना फैबाय दा नोंथांमोननो रिप्लाइ होफिनसै बेयो सानडे कमेन्ट नङा आरो बे कमेन्टखौ फरायखांनायनि उनाव नोंथांमोननो खिन्थागोन बयनिख्रुइ नाम्बार वान टेस्टिया मा नोंथांमोननि कमेन्टखौ आं फरायना खिन्थानोसै आरो रिप्लाइ होनोबो नाजानोसै गिबियावनो दङ नास्रां औवारि बिथाङा होनदों मोख्रा बेदरा थावसिन होननानै नोंथाङा मोनजाबाय जानांगौ ओंखायनोथ' नोंथाङा बुंनो हादों बेखौ आं मिथिला आं मोनजाफेराखैबो नैथिया जाबाय बिदय ब्रह्म गुड ब्रादार मिन बयनिख्रुइ थावसिन जिरादा लाब्र दा मा बुंनो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थु माखासे बेनो मोजां मोननायावबो माखासे इन्ट्रेस्टआ थायो आरो गोजोननायबो थायो आरो रंजानायबो थायो नोंथाङा मिथिबाय मोजां मोनलायनायनि माखासे माबाखौ दा जायहा होदों नोंथांमोना अबे राइट अबे नङा बेखौ आं माखासे दा उनाव खिन्थागोन बेफोर गासैबो माने कमेन्टआव खिन्थाहरफिनजोबदों आरो बिनो बिदि बेफोरबायदि होनना खिन्थादों आरो 3 नम्बराव जादों मन्जु बाला बयनिख्रुइ थावसिन आरो मोजांसिनानो जाबाय इसोरजों नांना थानाय दा बुंनो थाङोब्ला मोनसे बाथ्रा माखासे इसोरनि थाखायबो माखासे आं सुंद' नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आं होगोन इसोरजों नांना थानाया मोजां माब्रै होनब्ला जों इसोर गैयाबा गावनि गियानखौ जों दानोबो हाया माब्रै होनबा धोरोम एबा इसोर होनना बुङोब्ला जों माखासे इसोरनि बेसेबांनाखि गियान आरो फोरोंनाय दं गासैबो मानसिखौ मोजांसो फोरोङो आरो इसोरखौ खुलुमोब्ला गावनि आखलखौ दानो हायो गाज्रिखौ सिनाय मोनो आरो मोजांखौबो मिथि मोनो बेखायनो इसोरखौ फालिनाया गोनां आरो इसोरा माखौ फोरोंदों बेखौनो मोजांखौनो सोलोंना लानांगौ खिन्थु गाज्रिखौ नङा बेखौनो नोंथांमोना रिप्लाइ होबाय आरो 4 नम्बरा जादों सोमखोर बसुमतारिया होनदों खुसुंनि बिखा बयनिबो थावसिन बेदर मोनसे जाहैबाय बेबो गोथाव बेखौ बुंदों जानाय बुस्थुफ्राथ' गासैबो गोथाव जायो नोंथांमोन आं दा मेन बाथ्राखौ नोंथांमोना दासिमबो खिन्थायाखै दा उनाव खिन्थागासिनो नोंथांमोननि कमेन्टखौ फरायना होग्रोनो आरो 5 नम्बराव जादों उपेन मुसाहारिया बुंदों लकेल दाउ बरिया नोंगौ नोंथांमोन दा आं बुंनो बा नोंथांमोननो खिन्थानो आं लाना फैबाय नोंथांमोना बेयाव कमेन्टआव बायदि बुंदों बेयाव मोनसेबो नोंथांमोना अके जायाखै खिन्थु मोनसे बाथ्रा बेनो अमा बेदरखौ जों जायो संनानै बा सावनानै जा जिखुनानो बा नाखौनो संनानै जा बिनिख्रुइबो थावसिन होनना बुंदोंमोन आङो खिन्थु नायाबो गोथाव जानो हागौ बेदराबो गोथाव जानो हागौ आरो बिनिख्रुइ गोबां बायदि बेदरबो दं बेफोरबो गोथाव जानो हागौ बिनि मेन टपिकआनो जादों नोंथाङा बेदर संब्ला जुदि संख्रि होआलाबानो संलाय माबादि मोनजागोन आरो नाखौ सङोब्ला संख्रि होआलाबानो संलाय माबोरै मोनजागोन बेनि उनाव नोंथाङा टेस्टिखौ आंनो खिन्था मेन पइन्टआ बेनो जे जों बे बुस्थुखौ लगायनानै जायाबा जेरावबो टेस्टि मोना जिखुनु ओंख्रियावनो सं बेदरावनो सं जिखुनु नोंथाङा मोनसे गोखै गोखा जा संख्रि नङाबानो जों टेस्टि मोना बेनो बयनिख्रुइ जोबथा टेस्टिया संख्रि नोंथांमोना बेखौ नंखाय दासान नोंथांमोना नागिरबाबो मोननाय नङा बेखौ साइन्सआनो रोखा खिन्थाखानाय दङ नोंथांमोना साइन्स बिजाबफोर फरायबा मोननो हागौ आरो माखासे बाथ्रा बेनो सासे मानसियाबो सोंदोंमोन रायजोफोरखौ बयनिख्रुइ टेस्टिया मा होननानै बुंनायाव खायसे मानसिफ्रा मिथिङाव सोंनाय हिसाबै बुंदोंमोन सोरबा होनदों बेदर सोरबा होनदों ना सोरबा होनदों खासेव खुसेव बहुद बायदि आरो नाथाय बयखौ जुदि संनानै जानानै जुदि संख्रिखौ होआबा रावनिबो ओंख्रिया टेस्टि जानाय नङा बेनो नाम्बार 1 जादों संख्रि नोंथांमोना आं नोंखौसो खिन्थायो बेबो मोनसे एन्टारटेनमेन्टसो नोंथांमोन खिन्थु रियेलि संख्रिनि बारगा आरो टेस्टि जेरावबो गैया नोंथांमोना ट्राइ नायनोबा ओरैनो गोजा संख्रि होआलाबानो संनानै बेनो बयनिख्रुइ टेस्टिया दा बेखिनियानोमोन नोंथांमोननिसिम सुंद'यै आं नोंथांमोननो बे कमेन्टनि रिप्लाइखौ लाना फैनाया आरो उनाव माखासे भिडिअ लाना फैगासिनो
बाय बाय।